गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलखौ हामग्लायनाय बावबाय। पलिटिकेल हान्जायाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय पिस, गोजोनखौ हास्थायनानै फैदों। बेखाय दिनै बिटिआर खुंनाय मानगोनां सिइएम प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिबायदि गोजोन थासारिया फैदों, बे गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै जों पलिटिकेल हान्जायाव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा पिस। जों दिनै 174 जन इउपिपिएल हान्जायाव जइन जाबाय आरो पलिटिकेलि भाबै जों खामानि मावलांनो थाखाय दिनैनिफ्राय आवगायबाय। जों ज' खामानि मावलांनांगौ, हारि बासियाजासे मोजां मोनसे परिबेसखौ जों बिटिसि हालामाव लाबोनो नांगौ। बेखायनो बिथांमोनाबो फैथों आरो गोदाव सोराव बेबायदि सानलाबायनानै जोंनि समाजखौ जों फोसाबनो हाया। बेखाय खौसे जानानै जिहेथु इउपिपिएल हान्जायाव दोलो दोलो मानसिफ्रा जइन जादों, बेफोरबायदि जइन जानानै मोजाङै खामानि मावथों। थांखिनिफ्राय दोरोदनायनि खुनु प्रस्नआनो फैया। जिहेथु बिथांमोना जि सिन्थाखौ खालामदों, माने आं आवगोलबो बुंदों आरो दाबो बुंगोन, माने सानाव नुब्रबनाय सिमांखौ जोङो मोगथां खालामनो नाजायोब्ला बे मालाबाबो जाफुङा। बेखाय जोङो जि सिन्थाखौ लानानै सावरायदोंमोन, जि सिन्थाखौ लानानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि केडार्सफोरखौ जोङो गावबा गाव लाइफखौ एक्सपइल खालामना होआजासेनो गोजोन थासारिखौ लाबोनो जों मोनसे मोजां मोनसे थांखि लादोंमोन। बे थांखियाव जों दिनै सफैबाय आरो बेखौनो लानानै जों आवगायलांगोन। बिथांमोनाबो फैथों, फैनानै मोजां समाज बासियाजासे मानसिनि थाखाय खामानि मावफैथों। आं बेखौनो फैबाय थानायाव सोमोन्दो जानायखौ लुबैदों। जेब्ला संग्रामावथ' दङमोन अब्ला जोंनि मावनाय दांनायफ्रा जुदामोन। दा पलिटिक्सआव फैबाय, पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो जोंनि मावनाय दांनायफ्रा बा खामानि मावनाया जों जुदा जुदा रोखोमै मावलांनो गोनां जागोन। बेयाव गुबुन गुबुन बिभिन्न जाथि जनगस्थिफोरजों जों गोरोबनानै जों खामानि मावनांगोन। आं बेखौ जों रोंजोबाब्लाबो जों गुबुननियाव एडभाइस लायै लायै जों सोलिलांनांगोन। दा बेखौ आंनि बिबेका सिन्था खालामो। बे रन्जन दैमारि सारनि खोथाखौ लानानै गोबां मानसिया पलिटिक्स खालामो, खिन्थु आं सिदाहै बुङो बे आयेननि बन्दियाव दङ। आयेना जि लामाजों लाङो बे लामाजोंनो बिथाङा गनांगौब्ला गगोन। आरो बेखौ बिटिआर सरकारा जिबायदि नारसिनदों, बिनि जानानै जि खामानि मावदों, निस्सय बे सानसेबाबो गगोन। जोंहा फोथायनाय दं सानसेबाबो गगोन। बेखाय बेखौ लानानै जे जोंनि गेजेराव सावरायलायनाय, दुसिलायनाय बे फैनाङा। सानसेबाबो बिथाङा गगोन, बेखौ आंनिफ्राय आं आसा खालामो।